लोगोफोर आंहा दिनैहाय नारजि ओंख्रि जानोसै आरो नै नारजि दोलो नै लोगोफोर नारजिया रुइबाय आंना जि मोजां रुइबाय आङो बेदर एवनानै होनोसै नारजिजों अमा जानोसै आरो दिनैहाय नारजि दोलो जायो गोबावथारसैमोन नै दिनैहाय संलायबाय आंहा सनाफोर बर'नि ओंख्रि नारजि अमा नारजिया रुइबाय बेदर एवनानै होसनसै लोगोफोर आंना नारजि अमाया मोनबाय नै सिथेब सिथेब लाथा लाथा आराम जाबाय नारजिजों अमा बेदर बर'नि ओंख्रि नारजि अमा लोगोफोर नारजि अमा जानोसै आरो जोंहा सनाफोर नै आंहा ओंखाम जानो लाबाय सनाफोर हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर नै जोंना दिनैनि ओंख्रिया नै लोगोफोर नारजि अमा बर'नि ओंख्रि ओमफ्राय नै पटल फ्राय ओमफ्राय नै अमा बेदर फ्राय लोगोफोर दा नै ओंखाम जानोसै नोंथांमोनखौ ओंखाम जानायनिफ्रायनो बयखौबो गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर अननानै बयबो जोबजासे नायनानै होदोलाय आरो ओंखायनो आं दा जानोसै आरो मोनबाय अयथासार गरम बनखौनि अरजों रोहो रोहो संनानै फोमोनबाय आरो आङो दा जानोसै सनाफोर ओरैबायदि उखैबाय गोबाव लायना नारजि संबा जानोसै आङो जि उखैबाय खुदै गलायबाय आङो नारजि अमा ओमफ्राय ओरैबायदि गोथाव मोनखायो नालाय जानोसै टेस्टि ओरैबायदि गोथाव अमा बेदर फ्राय फोस्राव लाजोबदां खुदै लानो बानानै नारजिया दासो मोनदों जानो नारजि ओंख्रि
बाबा दालिसो जायो नारजिखौनो जाया फिसालाया दहायनो जाखाबाय आरो अमा बेदर फ्राय दालिजोंनो ओमफ्राय आंहा दासो नारजि मोनानो दासो जादों आरो गोबाव लादों नारजि संनायाव मा बानायदों मा sonapwr बिदिबा जाबाय थानोसै दिनैनि बिदिबा एसेनोसै बाय बाय ओमफ्राय गोदानै सोरबा नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय बाय